Kerayung Manang Desa दिनै बे गेवलां मेला रुफाथि फोरबो आरो बाथौ आश्रम क'अर्डिनेशन कमिटिनि जुथाइजों ज'है दिनै बेवहाय गेवलां मेल खुंनाय जादों। बे गेवलां मेल खुंनायनि जाहोना बेनो जे सानजा बोरालि सोलोंसालिया दिनै फैयै फैयै 25 बोसोर बारलांबाय आरो बेवहाय बर' बिजोंजों फरायहोनाय जादों आरो बर' बिजोंजोंनो जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ जोंनि बे बियाबनि गथ'साफोरनो होनो हायो बे बिथिंखौ नोजोरथि लाखिनानै बे सोलोंसालिखौ गायसननाय जादोंमोन 1997 मायथाइनि 1 जानुवारि खालि आरो बेखायनो दिनै फैयै फैयै 25 बोसोर बारलांनायनि उनाव रुफाथि फोरबोखौ खुंनाय जादों आरो बे रुफाथि फोरबोखौ खुंनायनि गेजेरजों जाहाथे गोदान फरायसा गोजामफोरा जेरैबायदि सोलोंलांबाय बेनिफ्राय जाहाथे गोदानफोरा गोदान सोलोंथाइनि मोनसे बिथिं मोनो आरो माबा मोनसे गियान मोनो बे बिथिंखौबो माने हाबाफारियाव लाखिनाय जादोंमोन। गोजाम फरायसाफोरनि सावराय जथुम बेबो जालांबाय आरो बिनि लोगोसे बेयावनो गिबि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनायाव 25सा बारग'लांनाय फरायसामोनखौ बे फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बे रुफाथि फोरबोनि मोनसे गाहाय माने हाबाफारिमोन आरो बेनि गेजेरजों जाहाथे गोजामफोराबो गोदानफोरनो मोनसे थुलुंगा होनो हायो बे बिथिंखौ नोजोरथि लाखिनाय जादोंमोन आरो बे सानजा बोरालि सोलोंसालिखौ गायसननायनि गुबै बिथिङा जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि लोगोसे धोरोमजों जाहाथे लोब्बा लाखिनानै जोंनि गथ' गथायखौ बा जोंनि सोलोंसामोनखौ एसे सांग्रांथि खालामनो हायो आब्रुथि महराव जाहाथे लाना फैनो हायो मोनसे सिरिबां मोनसे लामायाव जाहाथे लाना फैनो हायो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन आरो बे फरायसालिया जिहेथु जोंनि आसामाव सानजा बोरालि सोलोंसालियानो गिबि माने गावारि एबा प्राइभेट फरायसालि नंगौ प्राइभेट नामावसो फरायसालि नाथाय बिनि उद्देश्यआ बे नङा गासैबो माने बे हालामनि गथ'फोरखौ जाहाथे जों बर' बिजोङाव फरायनो हायो गोरिब गुन्द्राफोराबो जाहाथे बेयाव फरायनो खाबु मोनो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। बेवहाय रावाबो मुलाम्फा गैया अथच' जायफोरा दैदेनदोंमोन बे दैदेननाय बिथांमोना मानिनां रुंसारि तुनुराम बर' सुबुंनि आलारि मुं बिथांखौ दोननाय जादों आरो बिथांखौ जोङो दिनै थांनाय गिबि सानखालि 25 फेब्रुवारि खालि बिथांनि मुसुखाखौ जों जाहाथे गोसोखांबाय थानो हायो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै मुसुखाखौ बेखेवनाय जादों आरो बे मुसुखा बेखेवनाय बा गायसननायनि गुबैयानो बेनो जादों बिथाङा जिहेथु बे फरायसालिखौ सामलायलांनायाव जोबोर खस्थ' खालामना गावनि साख्रि मावनायनि बेथनखौबो माने फोरोंहोनाय फोरोंगिरिमोननो माने राननानै होयोमोन आरो आंखाल जानाय समाव रिटायार जानायनि उनावबो बिथांनि पेन्सननि फैसाखौनो लाना फैनानै फोरोंगिरिमोननो माने बेथन बायदियै होनाय जायोमोन जाहाथे फोरोंनाया थाद'आ बयबो फरायसाया फोरोंनायनि माबाखौ जाहाथे सोलोंनाय गियानखौ मोननो हायो बे बिथिंखौ बिथाङा जोबोर नोजोर होदोंमोन आरो बिथाङा जाबाय बर' थुनलाइ आफादनिनो गिबि रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि नेहाथारि आरो बे लेखायै बिथाङा थैजासिम हारिनि लोगोसे रावनि थाखाय आरो धोरोम बाथौ धोरोमनि फोसावनायनि थाखाय बिथाङा नाजादोंमोन आरो बेखायनो बे फरायसालिया सानजा बोरालि सोलोंसालि अर्थात सानजा बोरालि माने सानजाहा साना ओंखारो साना जेरैबायदि सोरां होयो फुंनि बेलायाव बेबायदि जाहाथे बे हालामनि फरायसा गथ'फोरखौ सोरां होनो हायो बे बिथिंखौ नोजोर लाखिनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो बाथौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै बाथौ आसाम क'अर्डिनेशन कमिटिजों बे सानजा बोरालि सोलोंसालिया थाफादेरदों आरो दा फैयै बाथौ आसाम जुथाइ आफाद बेयो फैयै 20 बोसोर माने जालांबाय आरो 20 बोसोरनि दिनै बेवहाय गरेस्वराव मैयानिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मैया मेल जादों 33थि माने फरायसालिनि गोरायुं फरायसा आरो फोरोंगिरिमोना बेवहाय बाहागो लाफैदों आरो गुवारै सावरायदों बोरैहाय बे फरायसालिफोरखौ जौगालांनो हायो बेखौ नाजानाय जादोंमोन
बे बिथिंखौ रायलायनायनि लोगोसेनो दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलनि गेजेरजों जाहाथे रायजो राजानोबो बे बाथौनि धोरोमनि फारसे सोलोंथाइनि फारसे बर' बिजोङाव फरायनायनि गोनांथिनि फारसे बयबो जाहाथे बिजिरनानै माने गावबा गाव धोरोमखौ लाखिनाय लोगोसे रावखौ लाखिनो हायो सोलोंनो हायो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै गेवलां मेलखौ खुंनाय जादों आरो बे जाबाय रुफाथि फोरबोजों लोब्बा थाफादेरनाय आरो बाथौ आश्रमनि जथुमनि माने बेवहाय ज'है जानानै सावरायनायनि मोनसे गेवलां मेल दिनै जोबथा हाबाफारि आरो बेवहाय गोबां रोजा रोजा फरायसुला फरायसुलिनि लोगोसे फरायसानि बिगोमा लोगोसे फोरोंगिरि आरो रायजो राजामोना बेवहाय बाहागो लाफैदों मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो लोगोसे गिदिर गिदिर आलासिमोना बिथांमोना गिबि साननिफ्राय नायोब्ला मानिनां बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मानिनां सुबुंनि आलारि सुबुंनि आलारि तुनुराम बर'नि मुसुखाखौ बिथाङा बेखावदों बिनि उनाव गोबां हाबाफारि बायदियै दंफां लाइसा गायनाय बे लाइसा गायनाय हाबाफारिबो गोबां फसंथानफोरनि माने जायफोर दैदेनगिरि माने गोरायुं बिथांमोना बेखौ हाबाफारिखौ मावफुंनायाव बाहागो लादों आरो बिनि उनावबो मोनाबिलि समाव जोंनि हाबाफारिखौ थांखि बायदियै आवगायलाङो आरो बिनि अखानायै गोदान गोजाम फरायसाफोरनि सावरायनाय हाबाफारिखौ लाखिदोंमोन बेयावबो गोबां माने फरायसाया बाहागो लादों आरो बे हाबाफारिखौ बेखावदोंमोन आसामनि बर' बिजोंनि फरायसा ACS पास खालामनाय मानिनां सरन नार्जारि बिथाङा आरो सरन नार्जारि बिथांजों इन्टारेक्सन जादों फरायसा आरो फरायसुलिफोरजों आरो बिथांजों आरो माने जोंनि फरायसा बिगोमामोनजोंबो बेबायदि इन्टारेक्सन अर्थात रायज्लायनाय जादों बिनिफ्राय निस्सय गोबां सोलोंनो हादों होननानै जों सानदों आरो बिनि उनाव आरो फोरोंगिरिमोनखौ लानानै मोनसे सेमिनार जादों अर्थात सावराय जथुम जादों बेवहाय बाहागो लादोंमोन गसाइगावनि BEd कलेजनि जा गोरायुं मानिनां अजित बर' बिथाङा डक्टर अजित बर' लोगोसे क'क्राझारनि हरिनागुरि गामिनि हरिनागुरि हाइ स्कुलनि माने सासे लोगो फोरोंगिरि मानिनां बिबि प्रसाद ब्रह्म बिथाङाबो बेवहाय बाहागो लायो जोबोर ओंथि गोनां सावरायनाय मेल जालांदों बेखौ दैदेनदोंमोन आं दैदेनदोंमोन सामलाय आफादनि लोगोसे RCनि माने आफादगिरि जानानै लोगोसे दिनै मैया हर समाव हाबाफारि लाखिदोंमोन हारिमु आयदा बे हारिमु आयदायाव बे हालामनि गोबां माने रोंगोसा जायफोरा रोजाबनो हायो मोसानो हायो गावनि दामनाय देनाय बेफोरखौ दिन्थिनो हायो बेफोरखौ दिन्थिफुंदों जोबोर गोजोनथाव बाथ्रा बेवहाय गोबां मानसिया बाहागो लादों रोजा रोजा मानसिया बाहागो लादों साबायखर बे ओनसोलनि हालामनि रायजो राजाफोरनिसिम आरो दिनैबो आं सिगाङाव बुंलांनाय जानाखि हाबाफारि गेवलां मेल बे गेवलां मेलाव गोबाङानो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैदों बेनि थाखाय बे हालामनि रायजो राजा आरो बे जोंनि रुफाथि फोरबो लोगोसे जथाय बाथौ आश्रम क'अर्डिनेशन कमिटिनि जथाय बे जथायखौ जाफुंसार होनो थाखाय माने गोबां फरायसानि बिगोमा फरायसा बारग'लांनाय फरायसा माने थाखा फैसा होसोनानै आरो सानैसो राजखान्थियारि दैदेननाय बिथांमोनाबो थाखा एसे एनला होसोनानै दिनैनि जानाखि माने जालांनाय सानथामनि हाबाफारि बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो थाखाय बिथांमोननिसिम फरायसाफोरनिसिम बिगोमामोननिसिम फोरोंगिरिफोरनिसिम साबायखर बावहरदों आरो इयुनावलागै जाहाथे बर' बिजोंखौ जौगाहोनायाव बयबो लैहोर बाहागो लानानै जाफुंसार होनो मदद होयो बेखौनो खावलायनानै आंनि बुंनांगौखौ एसेबां फोजोबनाय जाबाय हाबाफारिजों सानजाबारि सोलोंसालिनि रुफाथि मायथाइ फालिथाय आरो बेजों लोगोसे फुंगा 20थि गेट टुगेदार बाथौ आश्रम जथाय आफादनि बे हाबाफारिया दिनै फैयै जोबथा हाबाफारि गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव जोंहा बाहागो लाफैदों आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म सार आरो बेजों लोगोसे दुलाराय माने बड' साहित्य सभानि नेहाथारि प्रसान्त सार बिथांमोना दिनै गेवलां मेलाव बाहागो लाफैदों दिनै
सानजाबारि सोलोंसालिया 25 बोसोर आगान होफैबाय। दा बे 25 बोसोराव जोङो सानजाबारि सोलोंसालिखौ जाय बिथांमोना गायसनदोंमोन, गायसनगिबि बिथां रुंसारि तुनुराम सार बर' बिथांमोननि जों नामखौ लानांगोन। बिनय नार्जारि, कृष्णा स्वर्गियारि, देबेन बर' आरो आंनिनो आफा रुंसारि सुरेन चन्द्र बर' बिथांमोननि नामखौ जों लानांगोन। बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों नैबे सानजाबारि सोलोंसालिखौ गायसनदोंमोन आरो गायसननानै दिनैसिम बे सानजाबारि सोलोंसालिया 25 बोसोराव आगान होफैबाय। बे 25 बोसोराव जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे सानजाबारि सोलोंसालिखौ दिनैसिम लानानै फैदों आरो बे सानजाबारि सोलोंसालिखौ गायसननानै जोंनि गरेस्वर ओनसोलनि गोबां फरायसा फरायसुलिफोरखौ जिउ राहा खुंनायाव गोबां हेफाजाब होनाय जादों। मानोना बे फरायसालिनिफ्रायनो गोबां फरायसाफोरा दिनै गावबा गावनि जिउ राहाखौ खुंनो हादों। थांनाय बावैसो सासे फरायसाया बे स्कुलनिफ्रायनो NIT आव सिट मोनदों आरो सिगांनि रिजाल्टआव बे फरायसालिनिफ्रायनो सासे फरायसुलि आसामनि मादावनो बर' बिजोङाव सेकेन्ड पजिसन आवग्रिनो हादोंमोन। बे फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफोरा मोजाङै उथ्रिसारलांनो हादों। दा बेनि थाखायनो नैबे फरायसालिखौ गायसननाय गायसनगिरि बिथांमोनखौ आंनि फालरनिफ्राय आं साबायखर जासिहरदों। आंबो बे फरायसालिनि मोनसे समनि फोरोंगिरि जाबोनो मोन्दोंमोन आरो दायो आङो बे फरायसालिनिनो सासे बिगोमा गारजेन। आंनि गथ'आबो बे फरायसालियावनो फरायो। जोबोद गावखुंथाय फरायसालि हिसाबै जोबोद मोजाङै फरायसाफोरखौ दिनै सोलोंथाइ होनायाव बे फरायसालिया दिनै जाफुंसार जानो हादों होननानै आंनि फारसेनिफ्राय आङो फोथायो आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे फरायसालिया आरो गोजौ फारसे जौगालांनो हाथों आं बेखौनो मिजिंथिदों। आरो 25 बोसोर जाबाय हिसाबै सरकारनि फालरफोरनिफ्रायबो जाहाथे बे फरायसालिखौ एसे नोजोर होयो, इनफ्रास्ट्राक्चार जौगानायाव फरायसालिखौ मोजाङै गसंथानायाव जाहाथे एसे नोजोर होयो आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय आं खावलायबाय। दा बेयाव सानजाबारि सोलोंसालिया बे बाथौ आश्रम जथाइ आफादनि आन्दारावनो दङ, सिङावनो दङ आरो आं मिन्थिनायाव दायो बे बाथौ आश्रम जथाइ आफादाव 34टा स्कुला लोगो नांनानै मोनसे बाथौ आश्रम जथाइ आफाद जादों होननानै आं मोन्थिदों। दा बेनि गासिबो अल असमनि जे माने प्राइभेट स्कुल बाथौ आश्रम जथाइ आफादनि सिङाव थानाय बेफोरनिफ्राय बेयाव दिनै बाहागो लाफैदों। गोबां फरायसाफोर फैदों, गोबां फोरोंगिरिफ्रा बाहागो लाफैदों। मैया डेलिगेट जादों। डेलिगेटआव बे बाथौ आश्रम जथाइ आफादनि माखासे बाथ्रा सावरायनाय जादों। बे फरायसालिखौ बोरै जौगालांनायाव खामानि मावनो हागोन बिनि थाखाय माखासे डिसिसनफोर लादों। दा बेखौ जों मिन्थिनो मोनदों।